Hello guys, welcome to my new video. Angni moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आङो दिनै माने नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो नायनोसै आरोना नखरनि मावनाय दांनाय आं मा मावा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि दिनैनि भिडिअखौ आं दायो स्टार्ट खालामनोसै लोगोफोर गोजां बोथोराव गोजाङो गोजांनायखौनो हाया लेदे सहायनो हाया गुसु आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आङो नारजि सोमनानै दोनदों नै ओंख्रि जानो गोसोखांलायबाय आरोना लुगैलायबाय जानो थ' दिनै जानोसैलाय ओमफ्राय आङो नै सोमना दोनदों आरोना दायो दसे सोमना दोननो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनाव मा जादों फिसालाया खेबखाना होदों गोजा जाजोब्बाय सिथरखौ खेबखाना होदोंमोन सिथर जादोंमोन आंना खेबखाना होनानै नै माबायदि जाखो दाना नायदो लोगोफोर नारजि सोमदों आरोना ओंख्रि जानो माने दसे सोमनानै दोननो नागिरदों आरोना दिनै जानोसैलाय ओमफ्राय आङो नै मुला आलुखौ लाब्रा जानोसै आरोना थ' बेखौ संग्रोनाय जाबाय आङो मुला आलु संगासिनो आङो दायो लोगोफोर नै नारजिखौ माबाबाय आरोना रुगासिनो दङ नै ओमफ्राय ओरैहाय नै सयाबिन आलु एवना लाबाय इयाव होनानै जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय आलुबो एवना दोनखाबाय आरोना ओमफ्राय दायो थाव सेरबा होगोन आरोना दानो होथ'वा माने बेबायदि संनानै जानाय नायनो आरोना माबायदि जायो टेस्टि मोनजायोना मोनजाया ओमफ्राय जि मोजां गोदौगासिनो दङ नै रुगासिनो लोगोफोर जि मोजां गोदौदों आरोना ओमफ्राय ओरैहाय नै सयाबिन एवना दोनदो आरोना ओमफ्राय आलुबो आरोना माने जाफेरनायाखै आरोना बेबायदि डिजाइननि दायो थाव सेरबा होगोन आरोना नारजिखौ थाव सेरबा होगोन लोगोफोर ओमफ्रायो एवना दोनखाजोब्बाय आरोना सयाबिनखौबो आलुखौबो एवना दोनखाजोब्बाय दायो नारजिखौ थाव सेरबा होनोसै आरो ओमफ्रायो जाफेरनायाखैमोन गोदान डिजाइन जानाय नायनि आरोना माबायदि मोनजायो लोगोफोर नै नारजिया माने रुइबाय आरोना जि मोजांनो ओमफ्राय आं बेखौ सागं सानानै गालांखानोसै आरोना आं दायो संस्लाबनो हाला आरो माने फिसालाखौ लायनायनि टाइम जाबाय आरो लोगोफोर बेनिखायनो आङो सागंल' होनानै गालांसै थावखौ दायो सेरफिनसै आरो आङो लोगोफोर सागासिनो दं आरोना जि मोजां मोदोमखाबाय आरोना बिराद जानो लुबैयो मानोबा नारजिखौ लोगोफोर नोंसोर गोथाव मोनो ना मोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओमफ्राय लोगोफोर नै सागंखौ साना लाखांबाय ओमफ्राय आङो दायो बेखौ दोनथ'नांसिगोन आरोना लोगोफोर आं स्कुलाव थांनो आथुर जाबाय दायो ओमफ्राय थावखौ दायो सेरफैनोसै दायो नै फिसालाखौ लायनो टाइम जाबाय नालाय ओंखारबाय आङो थांनोसै माबानानैनो दोनथ'बाय आरो आङो ना थावखौ दायो सेरफैनोसै लोगोफोर हास्लाबलासै बेनोसै खामानियाबो लायनाय दोनहैनाय जि गोजांबाय आंखौ नै सिथरा नै मा जादों नै माने सिथर जादोंमोन आरोना फिसालाया खेबखाना होदो आरोना लोगोफोर फिसालाजोंबो जारला ओमफ्राय लोगोफोर नै ओंख्रिया थाव सेरबायमोन आरोना नै लोगोफोर नारजि ओंख्रिया थाव सेरबाय आरोना ओमफ्रायो स्कुलनिफ्राय फैनानैसो सेरफैबाय ओमफ्राय नै आलुआ सयाबिन फिन खनसे दिनै जाबावनोसैलाय आरोना नारजि ओंख्रि ओमफ्राय आङो नारजि ओंख्रिखौ थाव सेरबाय आरोना ओमफ्राय नै लामायाव अमा बेदर लाबोफादोंमोन लोगोफोर दा बेखौ संना जानोसै आरोना नारजि ओंख्रिया मिरामिस जासिगोन अमा बेदरखौ भाजा संना जानोसै आरोना गोरान लाबोफादों आरो अमाया गोरानसो आरोना आङो नै अमा बेदरखौ संबाय आरोना एवगासिनो दङ दायो गोरान अमा बेदरा लाइनानो मोनसेल' नै माने फिसालाफ्रा जागासिनो आरोना जोंनिया बेदरा मोनथ'वाखै मोनजाबाय मालाय नै जादो दे माम्बार आंनि बेदर संनाया मोनबायनो बुङासो बेदर संनाया मोनबायनो लोगोफोर ओंखाम मोनजासिगोन आरोना दासो जि उखैखाबाय माम्बार जाथारनांसिगोनहाय
ड्रेसखौ दासो गानस्लायबाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय नै बेदराबो मोनबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानोसै उखैबाय मोनबायमोन नै जानोसै ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आरोना नै ओमफ्राय दायो आङो नै ओंखाम जाखांनानै गय जानोसै आङो ओरैनो गयखौ जाबाय थाखाया आरोना ओमफ्राय दिनै नारजि ओंख्रि जानायखाय जानोसै आङो लोगोफोर फाथैबो गैबावासो आरोना गय गोजानो जानोसै आङो फबनाय आरोना गयाबो फबनाय गयाबो खोमसि खोमसि नुदोंहा थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय